मोनथिबाय भिडिअ नुस्कुल बैसागुनि उनाव जोंनि बिपि जोंलारि एम एस स्कुलनिफ्राय मोनसे हारिमु हानजा सरनाय बेयाव नै थाग थियारि जानाय नुथाय जोंनि बिपि जोंलारि गेजेर फरायसालिनि हारिमु हानजा सरनाय बेयाव थाग थियारि नुनो मोनदों नै बिस्रा ना गुरग्रा बिस्रा मैगं खाग्रा मैगं खाग्रा बिस्रा नै बिस्रा हारिमुनि मोसाखावरिफोर मा खालामो नोंसोर नै बैसागु मोसानाय ना बैसागु मोसागोन नोंसोरो नै बिस्रा नोंसोर मा खालामगोन हा मा खालामगोन समाज फोसाबगिरि बिसोरना ग्रुपआ मा ग्रुप होनदों नोंसिना हा सिइआ मा खामानि मावगोन हा मा खामानि मावगोन नोंसोर आरो मोनसे जोंनि बर' हारियाव बिदिनो गोथार जुलि होनाय हारिमु बर' हारिनि मोनसे हारिमु हानजा सरनाय बेयाव मोनसे जुलि जानाय नुथाय नुनो मोनदों